खुलुमबाय रायजोफोरनिसिम दिनै रुनिकाटा दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 17थि 2 बोसोरसालियाव जथुम्मा बेखौ नैबे बुहुत सिदालि हालामनि हेलौ बाजार बिनि लांगोनायावनो खुंनाय जादों। बेवहाय दिनै रुनिकाटा दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादा गुबुन गुबुन हाबाफारि बेयाव लादों, जेरै आफादनि फिरफिला बिरहोनायजों लोगोसे मुंख्लं खाम्फायाव मुंख्लंफोरखौ गोसोखांनानै आलारि बाथि फोजोंनाय आरो बिबार बावनाय बे हाबाफारियाबो जानानै थांबाय। सानजौफुआव बिथांमोनहा थुनलाइयारि बादायनाय बे हाबाफारिखौबो लादों आरो बे हाबाफारियाबो जानानै थांबाय मोजाङै मोजां। आरो बेवहाय जोंहा बेखेवगिरि आलासि हिसाबै जितिदुवार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि थुनलाइयारि नेहाथारि मनिलाल बसुमतारी बिथांखौ लिंहरदोंमोन। बिथाङा बेखेवनानै होदों। बादायारि बिथांमोना मैखोमै बाहागो लादों आरो बादायनानै दिनै देरहासार जानाय बिथांमोनखौ गेवलां मेलनि गेजेरजों बान्थाखौ होनाय जाबाय। आरो बिथांमोनखौ जिल्ला दख'रा आरो जिल्लासिम बिथांमोना जुदि देरहासार जानो हायोबा बिथांमोनखौ लांगोन बादाय होनो थाखाय। आरो दा फैयै फैयै गेवलां मेल जागासिनो दङ। बे गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै जोंहा चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मानगोनां राजु कुमार मोसाहारि सारखौ जोङो मोनबोदों। आरो बिथाङा हारिनि बागै गोबां बाथ्रा थैनाय थांनायखौ लानानै आरो दावगानांगौखौ लानानै गोबां मेहेर गोसा बिबुंथि बिथाङा होदों। आङो बेखौ मिजिंथियो। जोंहा हालाम हिसाबै गोबां जेंना दं, जाय जेंनाफोरजों जोङो जुजिनानै थांनानै थानो गोनां जायोबा जोङो जुजिनानै सोरखिनो गोनां जायो। जोंहा बे हालामा गोबां माने गोग्लैसोनाय ओनसोल, गासिबो बिथिङाव जोङो गोग्लैसोनाय, सोलोंथाइ बिथिङावनो होन, जोंनि माने जौगाथाय बिथिङावनो होन, दिनै लामा जाम्फै बान्दो गोबां जोंहा दासिमावबो गोग्लैसोनानै दङ। दिनै स्कुल कलेजनि बाथ्रा जोंहा गोग्लैसोनानै दङ। दिनै गेलेनायनि खेथ्रआवबो जोंहा गोग्लैसोनानै दङ। दिनै माने गुबुन गुबुन जेरै माने दामनाय देनाय खननाय गेलेनाय बायदि बायदि बिथिङाव जोंहा जौगानांगौ दङ। दा बेखौ लानानैनो दिनैनि बे कनफारेन्सनि गेजेरजों डेलिगेटनि गेजेरजों जोङो मोजाङैनो रायलायनो हादों। रायलायनायनि गेजेरजों बेफोरखौ लासै लासै जेरै माने हायो मावनायनि गेजेरजों बेफोरखौ जोङो बोखांबोनाय आरो जोंनि ओनसोलखौ माने जौगाहोनो थाखाय दिनै माने नाजादों आरो बेखौ जोङो थांखि लादों मावनो थाखाय। जोंनि ओनसोलाव गोदान गोदान जेंनाफोर, दिनै ड्राग्सनि जेंना, फेग्रा बेसाद बाहायनायनि जेंना गोबां, बेखौ जों नुनो मोनदों। आरो मबाइलखौ जोंहा मिसइउस खालामनाय, मबाइलनि गेजेरजों रं नाम्बारनि गेजेरजों माने खारफालांनाय मानाय बेयो जोंनि चिरां जिल्लानिफ्राय बांद्राय जाबाय थादों। दा बेफोरो जाहाथे माने लासै लासैनो जोबलाङो जोंनि हाबा मावनायनि गेजेरजों आरो रायजो राजानि सांग्रांथिनि गेजेरजों जाहाथे लासै लासै जोबलाङो, बेफोरखौनो जोङो मावलांनो होननानै थिरांथा लादों। आरो बेखौ जोङो जों बेफोर खामानिखौ मावनायाव जाहाथे रायजो राजाफ्रा जोंखौ हेफाजाब खालामो, बेखौ जोङो खावलायहरनाय थाबाय। गिबि गिबियाव आं नोंथांमोननि चेनेलनिफ्राय आङो बेलासि समनि गाहाम हामलायनाय जासिहरबाय। लोगोसे जोंहा नैबे रुनिकाटा इउनिट कमिटिनि खुंगा 17थि 2 बोसोरसालिया जथुम्माखौ जोंहा थिनालि हेलौ बाजाराव दिनै सानसेनि हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंनाय जादों। बे हाबाफारियाव जोंहा मानगोनां आलासि चिरां जिल्लानि मानगोनां आफादगिरि दंफायो जोंहा, आरो बेजों बिथांनि लोगोफोरा दंफायो। आरो बेहाय जोंहा 14 चिरां दुवार इउपिपिएलनि ब्लक मानगोनां आफादगिरि बिरदाव मुसाहारि बिथां दङ। आरो जितिदुवार दख'रानि मानगोनां आफादगिरिजों लोगोसे गाहाय नेहाथारि आरो बिथांमोननि मावथि लोगो बिथांमोन दङ। दा फैयै फैयै जाहाथे गेवलां मेलाव जोङो गाजा गोमजायै जोङो खुंनो बेखौनो लादों। जोङो नुनो मोनदों बेवहाय फरायसाफोरखौबो लाफानानै बेवहाय मेल खुंनायनि मेन उद्देश्य फरायसाफोरनि मेल खुंनाया जाहैबाय, बेहाय जोङो फरायसाफोरखौ जों मोनसे माबा खन्थाइ बादायलायनाय माबा लादों। बे बाहाय खन्थाइ बादायलायनायाव जों फरायसाफोरखौ लिंहरदों, इयुन माबानि स्कुलनि बे आरोखि। आरो जोङो फरायसाफोरखौ मिथिं लानानै जों मिथिं खुङाखै, जों बे खन्थाइ बादायलायनायावसो लिंहरनाय जादों आरोखि।